Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय दिनै बोथोरा बिराद गुसु लोगोफोर थबसि हमनानै भिडिअ बानायबाय आं लोगोफोर नोंथांमोना माबायदि नुदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिथाहरबानो जाबाय लोगोफोर ओरै खुवा खुजोबनाय बोथोरा ओमफ्राय गुसुबाबो आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ लाना फैबावबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय लोगोफोर जोंना मोनसे बर'नि इउटुबार गिदिरानो बर'नि देरसिन होनजायो देरसिन इउटुबार फार्स्टआवथ' इंलिशनिसो भिडिअ बानायोमोन ओमफ्राय दा बर'नि चेनेल दं नोंथांमोना सोरखौ बुंनो नागिरदों मिथिखाबाय जानो हागौ बेनो जाबाय आदा आलफ्रेन्डआ गावनि भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे बाथ्रा बुंदों बे बाथ्राखौबो लानानै आं आदा आलफ्रेन्डनि जानानै बिराद मोजां मोनदों आरो बे बुंनाय बाथ्राखौ मानो मोजां मोनदों होनना बुङोब्ला आदा आलफ्रेन्डआहाय बुंदों जिखुनु जाया आं बुंला खुगाजों आदा आलफ्रेन्डआ मा बुंदोंमोन नोंथांमोना आदा आलफ्रेन्डनि खुगानिफ्रायनो खोनासंनानै लाबानो जाबाय लोगोफोर आदा आलफ्रेन्डनि भिडिअखौ ससे होना होगोन आं लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना नैबे आदा आलफ्रेन्ड बुंनाय रावखौ खोनासंना लाबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौ नायना लाबानो जाबाय नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों ससे होना होगोन आं लोगोफोर ओमफ्राय बिनि उनाव नोंथांजों लोगोफोरखौ बिदिबा नायना लाग्रोदो लोगोफोर गेजेरजों जों बर' हारिफ्राना मोजां भिडिअखौ इनफरमेटिभ भिडिअखौ मालाबाबो शेयार खालामा लाइक खालामा कमेन्ट खालामा मोनसे माबा गाज्रिनि भिडिअ होनबा ओरैबायदि शेयार खालामनानै भाइरेल खालामो गाज्रि भिडिअखौसो भाइरेल खालामो जोंनि बर' हारिया मोजां भिडिअखौ मालाबाबो भाइरेल खालामा बेनि थाखायनो गोबांथार मानसिफ्रा गोबांथार क्रिएटरफ्राना माने मटिभेसन जायो है गाज्रि भिडिअसो बानायनांगौलै गाज्रि भिडिअ बानायबासो माने मानसिफ्रा शेयार जायो भाइरेल जायो चेनेलाव भिउस मोनो साबस्क्राइब लाइक फल' मोनो बेफोरबायदि साननानै ओंखायनो गोबांथार क्रिएटर्सफ्रा माने पारपसलि माने भाइरेल भिडिअस बानायगासिनो दङ इनफरमेटिभ मोजां कन्टेन्टखौ बानायाखै मानो होनबा जोंनि बर' हारिया मालाबाबो मोजांखौ गनाया गाज्रिखौसो गनायो अब्ला आङो दिनै भिडिअखौ इसाव ओमफ्राय नोंथांमोना नैबे आदा आलफ्रेन्डनि भिडिअखौ नुखाबाय ओमफ्राय आदा आलफ्रेन्ड होननाय रावा 100% सैथो बे लोगोफोर सैथो नंगौना नङा नोंथांमोनाबो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिथाहरबानो जाबाय लोगोफोर मानो होनना बुङोब्ला जोंनि गेजेराव ओरैबायदि ना मोजां भिडिअ बानायबा भाइरेल जाया ओमफ्राय जाय मानसियाहाय जाय इउटुबाराहाय ना सोरबा सासे भाइरेल जानायनि सायाव भिडिअ बानायो अब्ला बैनि भिउसआ बुरजा फैगोन आरो ना ओमफ्राय जाय मानसिया मोजां कन्टेन्ट खालामनानै भिडिअ बानायो बै मानसिनाव भिउसआनो फैया ओमफ्राय बिदियावनो मा जायो जोंनि बर' इउटुबारफ्रा गोसो बायनानै मोजां कन्टेन्टफोरखौ लाबोनो नाजाला आरो ना मोजां कन्टेन्ट बानायबाबो मा लाब गोजान बेरायहैबाबो मा लाब जुदि नोंनाव भिउसआनो फैया अब्ला नों मा लाब आरो ना गोजान थांनानै भिडिअ बानायहैनो मोजां कन्टेन्ट लाबोनो मा लाब जुदि मोजां कन्टेन्टआवनो भिउसआनो फैखायाब्ला अब्ला मा लाब गाज्रि जेनेबा अबेबा मोनसे भिडिअआ गाज्रि बे भिडिअनि सायाव भिडिअ बानायबासो नोंनाव भिउस फैगोन बेनि थाखायनो जोंनि बर'फोरनियाव ओरैबायदिखा बेबायदि जा नैबे आदा आलफ्रेन्डआ बुंदों बे 100% सैथो आंबो बेखौ सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो दंमोन ओमफ्राय दिनै आरो आदा आलफ्रेन्डनि खुगानिफ्राय बे रावखौ खोनानो मोनबावबाय आं ओमफ्राय आंल' सानोमोन जे मोजां भिडिअ लाबोबा भिउस फैया ना जोंनि भिडिअ बानायनायफोरनो जाया ओमफ्राय दा खोनानो मोनबाय सासे गिदिर इउटुबारानो बे रावखौ बुंदों ओमफ्राय सेम रावखौनो बुंदों आदा आलफ्रेन्डआ बेखौनो बुंदों आंबो सिगांनि भिडिअफ्राव बुंबोबाय थादोंमोन जे मोजां भिडिअ लाबोबा भिउस फैया होननानै ओमफ्राय दा आदा आलफ्रेन्डनि खुगानिफ्रायबो आं बे रावखौनो खोनानो मोनबावबाय ओमफ्राय आंबो सानबाय जे आंल' साना बेफोर रावखौ गुबुन गिदिर इउटुबारफ्राबो माथो सानो होननानै आं दिनै मोनथिनबाय आरो ना प्रुफ जाबाय ओमफ्राय जोंनाव बिदिनो बर'फोरनि गेजेराव मोजां कन्टेन्ट लानानै फैयोब्ला भिउस मोना भिउसआ बहुद डाउन जायो ओमफ्राय बिदि भिउस डाउन जायोब्ला ना भिउस फैयाबाना इउटुबाव खामानि मावनो गोसो बायलाङो आरो ना लोगोफोर मोजां कन्टेन्ट लाबोनो गोसो बायलाङो ओमफ्राय नोंथांमोनाबो मा सानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिथाहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौथ' आं बारा गोलाव बानायला नैबे आदा आलफ्रेन्ड बुंनाय रावखौसो ससे नोंथांमोनजों शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों ओमफ्राय दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय